BTR सरकारखौ दिनै दाब दाब जायगायावनो थामहिनबा BTRनि मोनफ्रोमबो बियाबाव गोरिब गुन गोनां फरायसाफोरनो रां अनसुंथाइनि चेक रानना होनायखौ नुनो मोन्दों। BTR सरकारनि गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै BTRनि गासै मोन 40था बियाबाव गोरिब फरायसाफोरनो रां अनसुंथाइ चेकखौ रानना होनाय जादों। बेबायदिनो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL कमिटिनि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला सान्तिपुर ब्लक UPPLनि मावख'आव बे ओनसोलनि दुखुथिया गोरिब फरायसाफोरनो BTRनि गियाननि सोरांनि बिथांखिनि गेजेरजों रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होदों। BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लाना गावनि आखाइजों माखासे गोरिब फरायसाफोरनो बे चेकखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि गुन गोनां साननो हनो गोरों सुबुंफोराबो बाहागो लादों। BTR सरकारखौ दिनै दाब दाब जायगायावनो थामहिनबा BTRनि मोनफ्रोमबो बियाबाव गोरिब गुन गोनां फरायसाफोरनो रां अनसुंथाइनि चेक रानना होनायखौ नुनो मोन्दों। BTR सरकारनि गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै BTRनि गासै मोन 40था बियाबाव गोरिब फरायसाफोरनो रां अनसुंथाइ चेकखौ रानना होनाय जादों। बेबायदिनो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL कमिटिनि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला सान्तिपुर ब्लक UPPLनि मावख'आव बे ओनसोलनि दुखुथिया गोरिब फरायसाफोरनो BTRनि गियाननि सोरांनि बिथांखिनि गेजेरजों रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होदों। BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लाना गावनि आखाइजों माखासे गोरिब फरायसाफोरनो बे चेकखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि गुन गोनां साननो हनो गोरों सुबुंफोराबो बाहागो लादों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।